खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। ड्राइभिं लाइसेन्सनि सायाव 2025 सोलायनाय खान्थि फोसावदों मिरु सोरखारा। सालबारिनि आमगुरियाव मागो दमासि फोरबो खुंफुंनो लादों। बाक्सा जिल्ला साहित्य सभा गोदान मावफुं आफादनि फिथाइ फोसावबाय। समाज सिबियारि सुमित कुमार बर'आ गोरिब नखरफोरनो जाग्रा मुवा राननानै होदों। तामुलपुर जिल्ला एबसुनि गोदान बिबानगिरिफोरा समायखिराजों लोगोसे बिबान आजावबाय। मानास हाग्रामायाव दावबायारिफोरनि जिब साफारिखौ होसोदों गान्दाया। हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ मागो दमासिनि हामलायथि हरदों। साउदुरपिटा बाथौ आश्रम गोजौ फरायसालिया गुनगोनां फरायसाफोरखौ बरायदों। सिमेन्ट दखरा एबसुनि बानजायनायाव धेमाजि जिल्ला एबसुआ गंबा फरायसालिनि फरायसाफोरनो गोग्गो सोलोंथाइ होनो हाबाफारि लादों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। सिगांनि थाखानाय ड्राइभिं लाइसेन्सनि माखासे नेमखान्थिफोरखौ सोलाय सोल' खालामनानै 2025 मायथाइयाव गोदान खान्थि फोसावदों मिरु सोरखारा। बे गोदान खान्थि बायदिब्ला गोदानै सोलायनाय आरो सिगांनि थाखानाय ड्राइभिं लाइसेन्सखौ रिनिउवेल खालामनाय समाव सोरखारनो 200 रां मासुल होनांगोन। जायफोरा ड्राइभिं लाइसेन्सनि थाखाय आनजाद होनांगौमोन बिसोरो सोरखारि नङै गावारि ड्राइभिं इनस्टिट्युटआव आनजाद होनो हागोन। मख'नो गोनांदि सिगाङाव ड्राइभिं लाइसेन्सनि थाखाय DTO अफिसाव थांथारनानै टेस्ट ड्राइभ खालामनांगौमोन, नाथाय आथिखालाव बेनि गोनांथि गैलिया होननानै फोसावदों मिरु सोरखारा। बेनि अनगायैबो 18 बोसोर बैसोनि गोजौआव थानाय सुबुंनोसो ड्राइभिं लाइसेन्स होनाय जागोन। जुदि सोरबाया 18 बोसोर बैसोनि गाहायाव गारि सालायब्ला बिसोरखौ जरिमाना फोनांनाय जागोन। लोगोसेनो बेनि थाखाय बिमा बिफाखौबो दाय फोनांनाय जागोन। बे गोदान खान्थियाव फोसावबावदों दि जायफोरा इन्टारनेशनेल ड्राइभिं लाइसेन्सनि थाखाय बिख'गोन बिसोरो 1000 रां मासुल होनायजों लोगोसेनो सार्टि पार्टेलनि जोहै गावबा गावनि सावस्रि मेडिकेल रिपर्टखौ आपल'ड खालामनांगोन। 6थि बोसोरारि भगाली बिहु फालिथायखौ 13 आरो 14 जानुवारियाव जायगानि नामखरनि सोरगिदिं आमगुरि लाइमोन समाजनि दैदेननायाव बाक्सानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय बारापेटानि आमगुरियाव खुंफुंनाय जादों। मख'नो गोनांदि मागो दमासि एबा भगाली बिहुखौ फालिनो थाखाय गामिनि लाइमोनफोरा नामखरनि सोरगिदिं 40 फुटसो गोजौआव मोनसे भेलखर बानायदों। गिबि सानाव उन्दै गथ'फोरनि गेजेराव बायदि रोखोमनि बादायलायनाय खुंफुंनाय जागोन आरो बेलासियाव मोसानाय बादायलायनाय जागोन। जोबथा सानाव मेजेनि उनाव आय'तिफोरनि मुं रायखांनाय आरो बान्था राननाय हाबाफारि खुंनाय जागोन। गामियारि मोनसे हारियारि उरुखा जानाय लोंनायजों खुंनाय जादों। मख'नो गोनांदि सालबारि महकुमानि गामिफोराव भगाली बिहुखौ फालिनो थाग थियारि खालामगासिनो दङ। मोनफ्रोमबो गामियाव मेजि बेलाकरफोर खुंनाय जादों। गाबोन उरुखानि सानाव मोनानि जानायबो खुंदों। गामिनि मोनफ्रोमबो नखरा भगालीनि बायदि रोखोमनि फिथा, लारु, गाइखेर दाखा बायदि थियारि खालामनाय जादों। 2025-2027 मायथाइनि थाखाय आफादगिरि महरै जामिनी दास तालुकदार, लेङाइ आफादगिरि महरै मानसि नाथ आरो नेहाथारि महरै चन्दन मेधिखौ सायख'यो। आसाम साहित्य सभानि जाला आन्सलिक मावख'नि साखाथियाव थानाय 1 नं जाला गुदि फरायसालियाव दिनै बाक्सा जिल्ला साहित्य सभानि 2025-27 मायथाइनि खामानि मावनाय बोसोरारि आफादारि सायख'नायनि भट साननाय जादों। बाक्सा जिल्ला साहित्य सभानि आफादगिरि कामदेब दासनि आफाद दैदेननायाव खुंफुंनाय सायख'नाय मेलाव आसाम साहित्य सभानि नोजोरबोगिरि बिपिन कलिता आरो प्रमद डेकानि बाहागो लानायाव गाहाय सायख'गिरि सोद्रोमा देबकुमार दास आरो लोगो सायख'गिरि सोद्रोमा मदन दासआ बेलट पेपारखौ सानो। बाक्सा जिल्ला साहित्य सभानि गासै गं 24 सांग्रां दालाइ साहित्य सभाया बाक्सा जिल्ला साहित्य सभानि बे आफादगिरि सायख'नायाव आफादगिरि महरै जुजिनायाव देबेन डेकाया 10 भट मोननायनि बेरेखायै जामिनी दास तालुकदारा
12 भट मोननानै आफादगिरि महरै सायख'जायो, अब्लाबो मोननै आफादगिरिनि भट नेवसिनाय जायो। थिग बेबादिनो लेङाइ आफादगिरि महरै जुजिनाय रनजित बर्मनआ 10 भट मोननायनि बेरेखायै मानसि नाथआ 12 भट मोननानै लेङाइ आफादगिरि महरै सायख'जायो। अब्लाबो लेङाइ आफादगिरिनि मासियाव 2 भट नेवसियो सायख' आफादा। बेराफारसेथिं नेहाथारि महरै जुजिनाय गणेश दासआ 10 भट मोननायनि बेरेखायै असमिया प्रतिदिन खौरां बिलाइनि खौरांगिरि चन्दन मेडिया 13 भट मोननानै नेहाथारि महरै सायख'जायो। अब्लाबो नेहाथारिनि 1 भट नेवसियो सायख' आफादा। भट साननाय खामानि मावफुंनायनि उनाव गाहाय सायख'गिरि सोद्रोमा देबकुमार दासआ बाक्सा जिल्ला साहित्य सभानि 2025-2027 मायथाइनि खामानि मावनाय बोसोरनि आफादारि सायख'नायनि आफादगिरि, लेङाइ आफादगिरि आरो नेहाथारिनि फिथाइया आफादगिरिनि आखायाव गथायनायनि उनाव बाक्सा जिल्ला साहित्य सभानि आफादगिरि कामदेब दासआ नेमखान्थि बायदियै सायख'नायनि फिथाइखौ फोसावो। समाज सिबियारि सुमित कुमार बर'आ मागो दमासिजों लोब्बा लानानै गोरिब नखरनि सुबुंफोरनो जाग्रा मुवा बेसादफोर राननानै होदों। दिनैनि सानाव बयबो नखरनो मोखां नायलाय गावबा गावनि नखराव बिसि फिसाय गथ' गथाय बोथिसे जानायनि सिमां थायो। नाथाय आथिखालाव खायसे गोबां मुवा बेसादनि बेसेना बांनाया गोरिब थाखोनि नखरनि सुबुंफोरनि जिउआव जिंगा लाबोना होफैदों। जायनि जाहोनाव गोबां गोरिब नखराव फोरबो एबा गुबुन गुबुन हाबाफारिफोर फैयोब्ला जिंगाजों बारहोनांगौ जायो। नाथाय सासे जाखांफुनाय समाज सिबियारिया गावनि पकेटनि रां बाहायनानैब्लाबो बे मागो दमासियाव गोरिब नखरनो सुबुंफोरनि मोखाङाव दान्दिसेब्लाबो मिनिनाय लाबोनो नाजादों। बाक्सा जिल्ला धानगुरि गामिनि जाखांफुनाय समाज सिबियारि सुमित कुमार बर'आ मागो दमासिजों लोब्बा लानानै गामिनि गोरिब थाखोनि नखरफोरनो जाग्रा मुवा माइब्रा माइरं, सिरा, सेनि, गुर मिथाइ राननानै होदों। बिथाङा गामिनि गासै 150निफ्राय 200 नखरनो बे मुवा बेसादफोरखौ राननायजों लोगोसेनो मागो दमासिनि गासैनोबो अननाय गाहाम हामलायनायखौ जासिहरो। लोगोसेनो बिथाङा गोरिब सुबुंफोरनि नखरनो मुवा बेसाद राननायनि सोमोन्दै फोरमायोदि आंबो सिगाङाव गोरिबमोन आरो गोरिब नखराव फोरबो एबा रंजाथाइ सानफोर फैयोब्ला गोबां दुखु दाहा साद जारलाजों मोगा मोगि जानाङो बेखौ आं बुजियो। बेनिखायनो आं दिनै आंनि हानाय बायदि जेसेबां हायो जा एसे हायो गोरिब नखरफोरनो जाग्रा मुवा बेसादफोरखौ राननानै होदों जेन बिसोरबो मागो दमासियाव बोथिसे मोजाङै मोजां जानानै रंजानो हायो। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावसम 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरा दिनै समायखिरा लाबाय। थांनाय 20 दिसेम्बर खालारखालि गोदानै बिबान दाफुंनानै होनायनि उनाव गोख्रों खामानि मावलांनो हानाय बायदियै गोजाम बिबानगिरिफोरा दिनै गथायनानै होयो। तामुलपुर जिल्लानि नाग्रिजुलियाव खुंजानाय मोनसे समायखिरा लानाय हाबाफारिनि गेजेरजों गोदान आफादगिरि महरै बासिराम रामसियारि आरो गाहाय नेहाथारि जिबन जिउ बसुमतारीजों लोगोसेनो सायख'जानाय जिल्ला एबसुनि बिबानगिरिफोरा समायखिरा लायो। तामुलपुर जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि बानेश्वर नार्जारिया गावनि बिबानखौ गथायनानै गोदानै सायख'जानाय साफ्रोमबो बिबानगिरिफोरनो गोथार हामलायथि बावनायजों लोगोसेनो दुलाराय बर' माहारिनि थाखाय मावलांनो गोनां मोनफ्रोमबो खामानिफोरखौ एबसुनि आवथायाव थानानै गोख्रों खामानि मावलांनो खावलायो। तामुलपुर जिल्लानि बेन्दोङाव थानाय सोलोंथाइ बिथिं, समाजारि सुबुं सांग्रांथि बिथिं बायदिजों लोगोसेनो मोनफ्रोमबो खामानिफोरखौ तामुलपुर जिल्ला एबसुखौ गोख्रोंथिजों मावलांनो थाखाय बारग' आफादगिरि बानेश्वर नार्जारिया खावलायो। बेजों लोगोसेनो तामुलपुर जिल्ला एबसुनि गोदानै आफादगिरि महरै बिबान आजावनाय बासिराम रामसियारिया बिथाङा एबसुनि बे गिलिर बिबान होनायखौ आजावनायजों लोगोसेनो एबसु संबिजितनि नेमखान्थि बायदियै गोख्रों मावलांनो होननानै रादाय होयो। मुलुग दोरोङारि नेरसोन थावनि हायुङारि मानास हाग्रामायाव दिनै दावबायारिफोरनि गारिखौ होसोनाय मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों। मख'नो गोनांदि हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जनि सिङाव गंसे जिपसि गारिजों मोनसे आइजो आरो खुदिया दावबायारिनि हानजाया साफारि खालामबाय थानाय समावनो गारिजों लोगोसे दावबायारि हानजानि फारसे होसोयो मासे गेदेर गान्दाया। गारिजों लोगोसे दावबायारि हानजाखौ उन उन
गोबां सम होसोबाय थायो रागा जोंनाय गान्दाया। जिपसि ड्राइभारा हाखु दाखुयै जिपसिखौ सालायनानै गान्दानि गाग्लोबनायनिफ्राय रैखा खालामो आइजो आरो खुदिया दावबायारि हान्जाखौ। मख'नो गोनांदि हायुङारि मानास हाग्रामायाव गले गले गान्दाया दावबायारिफोरखौ होसोनाय जाथाया जाबाय थानायाव दावबायारिफोरनि गेजेराव गिनायखौबो बांहोदों। भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ आथिखालाव दुलाराय भारतआवनो सोलिनाय फोरबो मागो दमासि, मकर संक्रान्ति, लोहड़ी आरो भंगालनि थाखाय हादरनि बयखौबो गाहाम हामलायथि हरदों। मख'नो गोनांदि आसामाव 13 आरो 14 जानुवारि खालि खुंजानाय मागो दमासि एबा मागो बिहुनि अनगायैबो बे मोनसे फोरबोखौनो हिमाचल प्रदेश आरो पान्जाबाव लोहड़ी, सा भारतआव मकर संक्रान्ति आरो खोला भारतआव भंगाल मुंजों फोरबो फालिनाय जायो। बे फोरबोआ बयखौबो गोजोन होनायजों लोगोसेनो गावजों गाव अनलायनाय आरो मोजां मोनज्लायनायखौ बांहोगोन होननानै फोरमायथिदों हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सावदुरपिटा बाथौ आश्रम गोजौ फरायसालिया थांनाय 2024 इं मायथाइयाव मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय गुनगोनां फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसेनो थुलुंगा होनाय हाबाफारि लादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव नैथि बिगोमा मेल फैबाय थानाय 2025 इं मायथाइयाव मेट्रिक आनजाद होनो गोनां फरायसुला फरायसुलिफोरखौ बिदाय होनाय हाबाफारिखौबो लाफानाय जायो। बे हाबाफारियावनो मेल बेखेवगिरि गाहाय आलासि महरै बाहागो लायो खोला बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जनक स्वर्गियारिया। हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथाङा फरायसाफोरखौ थांखिनानै गोबां बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। लोगोसेनो सावदुरपिटा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सबनेश्वर रामसियारियाबो आलासि महरै बाहागो लायो। आलासि महरै बाहागो लाबावो फारियै मेरगा रामसियारि फोरोंगिरि सोलोंथाइ नेहाथारि बाथौ आश्रम गोजौ फरायसालि, रमान स्वर्गियारि बारग' फोरोंगिरि बाथौ आश्रम गोजौ फरायसालि, मणिकान्त गयारि आफादगिरि सावदुरपिटा बाथौ बियाब, लोगोसेनो गोबां मेलेमजिबिया गासै फोरोंगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाबावो। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै दिनै सिमेन्ट दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गुनगोनां सोलोंथाइनि जांख्रिथायखौ बिथा खालामनानै सिमेन्ट दखरानि बेन्दोङाव थानाय गासै गंबा गोजौ आरो जौसिन गेजेरारि फरायसालि फारियै एसबि बड' जौसिन गेजेरारि फरायसालि, इउएन एकाडेमि, सिबि बर' गोजौ फरायसालि आरो आलारि बर' हिन्जावसा गोजौ फरायसालिफोरनि थाखो 9, 10, 11 आरो 12 आव फरायनाय फरायसाफोरखौ गोग्गो सोलोंथाइ लानायाव थुलुंगाखां होनाय हाबाफारिखौ जथायै एसबि बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि नब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। दिनैनि बे हाबाफारिखौनो आफादगिरि मासि लानानै सामलायो सिमेन्ट दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुर्सि दोमैलु बसुमतारिया। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो धेमाजि जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि मुर्सि मोजां गसाइ नार्जारि। मेलखौ बेखेवनानै होयो धेमाजि जिल्ला एबसुनि नेहाथारि मुर्सि साइक्लन बसुमतारि। थांखिजानाय बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लायो एसबि बर' जौसिन गेजेरारि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि मुर्सि दिपांकर नार्जारि। लोगोसेनो दिनैनि बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाबावदों सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मुर्सि शैलेन्द्र बर', एसबि बर' जौसिन गेजेरारि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि मुर्सि फागुन मुसाहारि। लोगोसेनो बाहागो लाबावदों गासै गंबा फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफोरजों लोगोसेनो सिमेन्ट दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै दैदेनगिरि मावफारियाफोरा बाहागो लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।